सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। खुगाजों बुंनानैल' गोजोनखौ लाबोनो हाया। गोरोबथा खालामनायनि उनावबो सागानगिरिखौ जोबथेसालियाव जोबथेनानै दोनफिननाया सोमोनांथाव आरो बेबायदिया बुहुमावनो जाफेराखै होननानै गोख्रों बिबुंथि होदों डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि मैया 14 सेप्तेम्बर बारग'यान देबि बिबां बुरगोरानि मुंख्लं सानमोन। बे 32थि मुंख्लं सानखौ दाब जायगायावनो मैयानि सानाव फालिनाय जादों। बेयाव डक्टर अनजालि दैमारि बिथाङाबो बाहागो लादोंमोन। बाहागो लानानै बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथाखौ लानानै रायजो राजाफ्रा जेरैबायदि आसा खालामदोंमोन बेबायदि नुनो मोननाय जायाखै। सागानगिरि आरो सोद्रोमाफोरखौ गोरोबथानि उनावबो जोबथेसालियाव सोनानै दोनफिननाया सोमोनांथाव आरो बेबायदि बुहुमावनो जाफेराखै होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनिख्रुइबो सोमोनांथावसिन, बिटिआर गोरोबथानि उनावबो जाजमेन्टनि उनाव जाजमेन्ट होदों। सानै एनडिएबिनि सोद्रोमाखौ फासिनि साजा फोसावदों आरो माखासेखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों होननानैबो फोरमायथिबावो। जेराव सिबिआइ केसआव रन्जन दैमारिखौ लाफानानै 7खौ बिटिआर गोरोबथानि उनावसो जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों होननानै बुंथियो बिथाङा। बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाया आलदा खोथा, नाथाय गोदानै जाजमेन्ट बा साजासो फोसावबाय थादों होननानैबो बुंथिबावो। नाथाय राजखान्थिगिरिफोरनि थाखाय गासैबो जाथावना। राजखान्थिगिरिफ्रा सोनोबो हायो आरो दिहुननोबो हायो होननानै बुंथिबावो। बेफोरनि अनगायैबो मुंख्लं नखरा 5 लाख रां अनसुंथाइ मोननो गोनांमोन, बेखौ दासिमबो 50% मोननो हायाखै आरो बारग'यान देबिफोरा गावनि जिउखौ खुंनो थाखाय जि रिहेबिलिटेसन मोननो गोनांमोन बेखौबो मोनफुंजोबाखै, जाय दुखुनांथाव आरो बेफोरखौ होनाया सोरखारनि बिबान होननानै बुंथियो डक्टर अनजालि दैमारिया। नोंथाङा उदालगुरि जिल्लानि थागिबि नामा आरो नोंथांनिया बा नोंथांनि नखरनि बा सिनायनाय सोरबा सोद्रोमानिया गारि गोमादों नामा? जुदि गोमादों अब्ला मोनसे जाथाया सोराङाव फैदों। तेजपुर थानानिफ्राय जाथायनि सोमोन्दै खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिदों। गपाल सोरखार मुंनि सासे सुबुङा तेजपुर थानायाव एफआइआर होदोंमोन होननानै फोरमायथिदों। बेनि सायावनो नायबिजिरनायनि उनाव माखासे जाथाया सोराङाव फैनायखौ फोरमायथिदों। अदित्य महन्त आरो बिनि ग्रुपआ माखासे गारिफोरखौ लिजआव लायोमोन, अदेबानि एग्रिमेन्ट खालामनानै भारायाव लायोमोन। अएनजिसिआव आरो गिदिर कम्पानिफ्राव बिदिनो गारिखौ भारा हरगोन आरो बेनि थाखाय गोबां रां होगोन होननानै खोथा होयोमोन गारि बिगोमानो। नाथाय गारि बिगोमानो भारा हरामोन, फारसेथिं गारिखौबो मोनफिननो हायाखै गारि बिगोमाफ्रा। गुबुन स्टेटआवसो गारिफोरखौ नुनो मोन्दों। बेखौ लानानैनो गपाल सोरखार मुंनि सुबुङा तेजपुर थानायाव एफआइआर होदोंमोन। बेनिफ्राय सोराङाव फैदोंदि अदित्य महन्त आरो बिनि हानजानि सोद्रोमाफोरा गारिफोरखौ गुबुन रायजोआवसो दैथायहरोमोन आरो माखासे गारिफोरखौ फानफिननायखौबो हमनो मोन्दों। बे दायाव दा सानैखौ एरेस्ट खालामबाय आरो मास्टारमाइन्डखौ हमनो थाखाय नाजागासिनो दं होननानैबो फोरमायथिदों। अदालगुरिनिफ्रायनो गासै गंनै 6 गारिफोरखौ गुबुन रायजोआव दैथायहरनाया सोराङाव फैदों होननानैबो फोरमायथिदों तेजपुर पुलिस थानानिफ्राय। आसाम सोरखारनि 3rd ग्रेड साख्रिनि थाखाय दिनै आनजाद जागोन। आनजादाव जाहाथे जेबो बेले-बेजे जाया आरो गोग्गोयै आनजादखौ जाहाथे खुंनो हायो, बेनि थाखाय सांग्रां जादों रायजो सोरखारा। जेरै दिनै आसामनि गासैबो जिल्लायावनो इन्टारनेट बन्द थागोन। फुंनि 10 रिंगानिफ्राय लानानै सानजौफु 1:30 इन्टारनेटआ बन्द थागोन। 28 जिल्लानि 2305 आनजाद मिरुआवनो दिनै आनजादखौ खुंनाय जागोन। 2305 आनजाद मिरुनि मादाव 429 आनजाद मिरुआ सेन्सिटिभ, अदेबानि बेफोर आनजाद मिरुआव सिगांनि समाव माखासे बेले-बेजे जाथायफोरा जादोंमोन, बेनिखायनो बेफोर आनजाद मिरुआव बांसिनै गोख्रों नोजोर लाखिनाय जागोन। 11,23,204 बिजाथिफोरा दिनै आनजादखौ लिरगोन। बेनि थाखायनो दिनै मबाइल इन्टारनेट, मबाइल डाटा, मबाइल वाइफाइ सार्भिस गासैखौबो बन्द फोसावदों। नाथाय फन रायज्लायनो हागोन आरो फिक्सड टेलिफन लाइनाबो खामानि होगोन। आनजादनि थाखाय थांलाय फैलाय जानायाव बिजाथिफोरा जाहाथे जेबो उसुबिदा मोननो गोनां जाया बा जेंना मोननो गोनां जाया, बेनि थाखायबो गं 2 स्पेसियेल ट्रेन फोसावदों। जेरै गुवाहाटीनिफ्राय मोनानि 8 रिंगायाव जागायोब्ला आलिपुर जंसननि 7:30 सौहैगोन। आलिपुरदुवार जंसनाव मोनाबिलि 6 रिंगायाव जागायोबा बङाइगावआव हरनि 1 रिंगायाव सौफैगोन। बङाइगावनिफ्राय मोनाबिलि 6 रिंगायाव जागायनाय रेलगारिया आलिपुर जंसनाव हरनि 1:45 सौहैगोन। थिग बेबायदिनो मरियनियाव बेलासि 4 रिंगायाव जागायनाय ट्रेना नारेंगियाव फुंनि 4:55 सौहैगोन। बेबायदिनो माखासे ट्रेनफोर, बेखौ नोंथांमोनहा मबाइलनि स्क्रिनावबो नायनानै लानो हागोन बा इन्टारनेटआवबो नायनानै लानो हागोन।
UPPL आरो BPF ज' जानायनि खोथाखौ जों बयबो खोनानो मोनबाय थादों। नाथाय ज' जानो हामारगोन ना UPPL आरो BPF राजखान्थि दोलोआ UPPL आरो BPF ज' जानो थाखाय सावरायदोंब्लाबो फारसेथिं मोनसे दोलोआ गुबुन मोनसे दोलोखौ सोंखारिनायखौसो नुनो मोनबाय थानाय जादों। BPFनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआबो फिन गाग्लोबदों UPPL दोलोनि सायाव। BPF आरो UPPL ज' जामारनो हागोन ना हाया बेनि सायाव गोनो गोथो साननायखौ फोरमायथिदों बिथाङा। ज' जानो थाखाय सोर गावनि दोलोखौ सिफायगोन BPF ना UPPL आरो जायनाखि बिटिसिआव मोन 40 बियाब दङ बेखौ 20-20 राननानै लायोब्ला गनायलायगोन ना गनायलाया। बेनि अनगायैबो बिसायख'थियाव गाव गाबागाव गेलेयोब्ला सोरखार दानाय समाव BJPजों दाथां होनोब्ला बेखौ गनायगोन ना गनाया होननानैबो सोंथि खालामो बिथाङा। थांनाय BTC बिसायख'थि जोबखांनानै सोरखार दानाय समाव नेशनेल पार्टी जेरै BJPखौ BTCआव दासो आरो BPF UPPL जयैनो सोरखार दागोन होननानै हाग्रामा महिलारिया जेरैबायदि खावलायदोंमोन दा बिदिनो एखे हांख्रायफिनदों BPF दोलोखौ आरो हाग्रामानि आथिं हमदों प्रमद बर'आ। गावनि लोरबांखौ मिथिनानै गिदों होननानैबो बुंथिबावो बिथाङा आरो BJPआ हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननायनि उनावनो BPF UPPL ज' जानायनि खोथाखौ बुंदों। प्रमद बर'आ गाव बुंनो हायैनि थाखाय एबसुखौ हाथियार बायदि बाहायनानै गावखौ रैखा खालामनो सानदों मानोना बिथांखौ लैथोआ मन'ग्लाबबाय। BTC बिसायख'थिनि उनाव आरोबाव मन'ग्लाबबावगोन। फारसेथिं NDFBनि जेंना, स्कुल कलेज सोरखारि खालामनाय, आइजोफोरनि जेंना, सिमानि जेंना, बिटिआर गोरोबथानि जेंना बेफोर बेनिखायनो एबसुनि फाफ्लि हमनानै हाग्रामा महिलारिनि आथिं हमनानै नावजों रैखाथियै बारनो नाजादों होननानैबो बुंथिबावो प्रहलाद ब्रह्मआ। बेनि अनगायैबो बुंथिबावो दि फारसेथिं ज' जानायनि खोथा बुंनानै BPFखौ फोजोबस्रांनो नाजानाय बायदिखौसो नुनो मोन्दों। मानोना BPFनि साफा दैदेनगिरिखौ बोख्लायगासिनो। जुदि ज' जायोब्ला मानो जयनिं जाहोनो नांगौ बेनिखायनो ज' जानाय खोथा बुंनानै प्रमद बर'आ गेम गेलेनाय बायदिसो नुदों होननानैबो बुंथिबावो। जुदि एबसुआ ज' जाहोनायनि बिबान लादोंब्ला माखासे दैदेनगिरि जेरै राकेश ब्रह्म बिथांमोननि खुगाखौबो सुथेनानै दोनथों जाहाथे जानला मोनला बांसावा होननानै बुंथिबावो प्रहलाद ब्रह्मआ। जेरै हाग्रामा महिलारिया BTCनि चिफ जाया आसाम केबिनेटनिसो मन्थ्रि जागोन होननानै बांसावलाबायदों बेबायदि जाहाथे बांसावा होननानैबो बुंथिबावो प्रहलाद ब्रह्मआ। गंसे स्कुटि आरो बासनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। जाब्रबथाय जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों सासे सुबुङा। गवालपारा जिल्लानि धुपथारानि कटाकुटियाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। ML08K5300 नाम्बार थानाय स्कुटि गारि आरो AS25FC 1557 नाम्बार थानाय बासनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जादों जेराव स्कुटियाव थानाय सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। जायगायावनो जिउ खोमानांनाय सुबुंनि मुङा अजय मदाक। बिथाङा गवालपारा जिल्लानिनो तुरा सिपय कल'निनि थागिबिमोन। NDFBनि मुंख्लं सानखौ अदालगुरियावबो खुंफुंदों जेराव सोरखारनि गोबां दैदेनगिरिफ्रानो बाहागो लादों। बेनि मादाव प्रमद बर'निफ्राय लानानै रनजित बसुमतारी, गबिन्द बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफ्रानो बेयाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। प्रमद बर' बिथाङा बे मुंख्लं सानाव बाहागो लानानै बुंथिदों दि मुंख्लंफोरनि थै आरो बावसोमनायनि थाखायनो राव, थुनलाइ, हारिमुआ सिनायथि मोनबाय आरो थांनानै थानो हाबाय। बादायलायनाय मुगायाव राजखान्थि आरो समाजखान्थि बिथिङाव दावगालांनो हाबाय। बेनिखायनो मुंख्लंफोरखौ बावनानै थानो नाङा होननानैबो बुंथिबावो बिथाङा। मुंख्लं न'खरनो जि एक्स ग्रेसिया होनो गोनां बेखौबो थाबैनो होनो थाखाय राहा लागोन होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो जोंनि सोरखार फैनायनि उनाव अदेबानि UPPL BJP सोरखार फैनायनि उनाव हारि जौगानायनि खामानिखौ मावगासिनो दं होननानै बुंथियो। लोगोसे बिटिआर गोरोबथाया 100% मावफुंजानांगौ, सिमा बारायनाय जानांगौ, गामि हाबनाय जानांगौ, मोनखानाय गोहोखौ संबिजिरनि गेजेरजों गोख्रोंसिन खालामनांगौ। बेनि अनगायैबो जोबथेसालियाव जोबजानाय NDFBफोरखौ उदां खालामनो थाखाय आसाम सोरखार आरो भारत सोरखारजों गले गले रायज्लायगासिनो दङ होननानैबो बुंथियो आरो फोथायनाय दङ बिथांमोनहा उदां अख्राङाव फैगोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। DSP फुलकन नार्जारिनि दैदेननायाव जिनाहारि खालामग्रा दुथांफोरनि सायाव नायसंनो थाखाय पुलिसआ चार्जशिटखौ गथायबाय। उदालगुरि माजबादाव जादोंमोन मोनसे हानजा जिनाहारि खालामनाय जाथाय। थांनाय 2 जुनावनो जादोंमोन बे सोंखारि जाथाव जाथाया। थाखो 9आव फरायनाय सासे फरायसुलिया टिउसननिफ्राय गावनि न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो मोनाबिलि समाव 5 दुथांफोरा हानजायै जिनाहारि खालामदोंमोन। धनसिरि साहा बागानाव लांखानानै उन्दै गथ'साखौ हानजायै जिनाहारि खालामदोंमोन दुथांफोरा। बे जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो माजबाद ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन।
रागा जोंनाय रायजो राजाफ्रा दुथांफोरनि न'खौ अर सावनानै होदोंमोन। उनावहाय रायजो राजानि खुद्रिनायखौ नुनानै पुलिसा साबा दुथांखौबो एरेस्ट खालामनो गोनां जादोंमोन आरो साबा दुथांनि हेंथा पक्स' एक्टनि सिङाव केसखौ रेजिस्टार खालामदोंमोन। दा डिएसपि हेडक्वार्टार फुलकन नार्जारिनि बानजायनायाव दुथांफोरनि सायाव नायसंनो थाखाय पुलिसा चार्जसिटखौ गथायबाय। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 3 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन, जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। गोजोन्थों।